लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय गुड मर्निं दा फुंनि 9ता जाबाय आरोना 8तायावनो थांनो गोनांमोन आं थांनो हायासै माने माबा माबि खालामबाय थानाय समावनो बासआ थांबाय आरोना दा लासैनो थांसै आंहा लोगोबो फैगासिनो दं लोगोखौ सुस्लायनांगौ गणेश मन्दिरसिमहाय ओमफ्राय आंहा बिदि बिखा सानाय जाबाय थादों आरोना बे दाबनायाबो बिराद सायो खामब्रे खामबासो जाबाय बेखायनो डक्टरनावबो एसे नायजाहैनोसै होननानै मा जादों होननानै थांनो नागिरदों आरोना कारेन्टबो गैया हरसेया मबाइलानो चार्ज गैया आंना दा थांसै जस्लानाय जि डिस्टार्ब होगासिनो थांफानो नागिरगासिनो आरोना जेराव थाङो माने बे दसे उन्दुदोंसोमोन आरोना फुरा सारिमनानै खारबोलायबाय नै थांफानो गाबदों जस्लिना आंहा आदि होननायाव देलायदो होनबानो थांनोसैबालाय थांगोन उन्दुनायानो सारि मोनना फैबाय ना लोगोफोर आं जिरायना बास नेगासिनो दं आरोना लोगोआथ' फैगासिनो दं गुवाहाटीनिफ्राय बे मोनफैग्रोसिगोनसो नामा मिथिला थांनोसै ओमफ्राय जस्लिनखौ बुरखायनानै बिमाया लांबाय आरोना थांनायबाय थायो बिराद जारला बेजों बहाबा थांनो नागिरबाय थायो जेरावबो थांफानो लुगैयो आरोना बियो ओमफ्राय लोगोफोर नलबारि मोनफैबाय आरोना माखासे रुटि जानो नागिरदों जोङो दा मा दां मोनफैबाय आरोना फैबाय आरोना नलबारिनि एसे फैनांगौ आरोना रङियाबो मोनस्लाबा हस्पिटाल मोनफैबाय मुलि जानानै जिब्बाय दा माखासे मुलि नालाय नायजानोसै आरोना दा 600 लाखाबाय आरोना फार्स्टआवनो नेबाय थादोलाय आंनि नाम फैनायसिम नायजानो बारायनोबोसो आं नायगासिनो दं बेलेग पेसेन्ट नायगासिनो दं आरोना बेनो बारायलाङो आं बेयाव थांलाय बेयाव मायबा सुनो होलाय मायबा नायलाय आयौ दाबो नायजानो मोनाखै मा खालामबाय थानो हायो नेनो बालायबाय आं थांगासिनो दं लोगोखौ नलबारियाव नेहैनोसै आरोना नायजाबाय जे बुरजा बुरजा मुलि होबाय मास मोनसेनि गासैबो मुलियानो मास मोनसेनि बिराद जानो बायो आं साननैल' जाना दोनो बेखौनो आधा खानैसो जोथोन लायो आरोना जानायाव ओमफ्राय आंहाखौ जि गोसोगोन जाफिननायावनो हामा साहा लोंनो जिरायफैदों जोङो डक्टर नार्सफ्रा बिराद मोजां हस्पिटाला गोदान आरोना बेयाव बिराद मोजां ट्रिट खालामो माखौ टेनसन जादों नामा हामदों रायज्लायदों माया माबा सम थांदों कारेन्टआनो थांना होलायबाय नै कालारा मोजांथार जादोंलै सानि 3ता जालायबाय आरोना ओमफ्राय लोगोना बिफाया दोनबोगासिनो आरोना गणेश मन्दिरसिम लेट फैबाय थारमाने बे फुङावनो फैनो गोनां फैयासै नालाय जि लेट जाबाय हस्पिटालाव हाबाबोथ' बिराद नेनो बाबायमोन दा हस्पिटालाव हाबनायखायसो माबा माबि जानायावनो टाइम थांनायखायसो नेनो बायासै बादा होगासिनो दं गणेश मन्दिराव ओमफ्राय नै अनजालिया मोनफैबाय बिफाया दोनदोबो खारखाफिनबाय आरोना गावसोरनि गुवाहाटिफोराव थांफिनबाय बे लोगोआ गुवाहाटि नालाय ओमफ्राय जोंबो लास्ट बासखौ मोनखाबाय आरो बे गंसेल' बास दंमोन जोंना माने फैनायाव फैबाय थायो थांनायाव मोनसेल' टाइमाव थाङो नालाय मोनबाय थानो नागिरा आरोना जोंनि सुबनगाटासिमखौ मोनबाय थाया नबस्थिसिम एनि टाइम मोनो आरो थांसै मेंलायलांबाय नेयै इमान रखिल जाना कि कालार माने इथु लाइटखौ कला देखाबायसै पुरा जालायबाय नै थांगासिनो दं दाबो न' मोनाखै